परिबर्तन सरकारनि नामावहाय जोंबो जेनेबा जों UPPL सरकारावहाय जों थादोंमोन। जोङो जुदि बे सरकारखौ सोलायाब्ला जोंहा उननि फिउचाराव जोंनि फिसा फिसौनि इयुन फिउचारफ्राव जोंहा बिराद प्रब्लेम जाहैगोन। BPF सरकारा जेसेबांनाखि खामानि मावदोंमोन, जेसेबांनाखि पावार एन्ड फांसनाव दंमोन, दा UPPL सरकारावहाय बियो जेबो पावार एन्ड फांसनाव जेबो गैया। जाहोनानो बेनो जिथुनाखि जोङो उन्दैनिफ्राय बाहेरायाव देरनाय, दा जों मोनथियो जेनेबा जों बाहेरायाव माबायदि मा सिस्टेमाव जों टर्चार जायो। दायो नै बुंदोंमोन परिबर्तन सरकारनि नामावहाय जोंबो जेनेबा जों UPPL सरकारावहाय जों थादोंमोन। माबा मोनसे सोलायनाय थागोन होननानैहाय जों थानाय जादोंमोन। नाथाय दिनै जों फैयै फैयै दायो नै बोसोरथामानो जाहैबाय, बोसोरथाम प्लास। दा बेयावहाय जोंहा जेसेबांनाखि मा मोन्थाय दंमोन, मा मोन्थाय गैया, मोन्थाय थाखानाय माबाखौनो जोङो खोमानानै लाजोबनाय जादों दायो। दा जों गावनि सिकिउरिटिनि जाहोनाव बा इडुकेसनेलि या कालचारेलि गासैखौबो दा जोङो खोमानानै लाजोबनाय जादों। जोंहा जेबो पावार गैया। दायो दिनै जोङो जुदि बे सरकारखौ सोलायाब्ला जोंहा उननि फिउचाराव जोंनि फिसा फिसौनि इयुन फिउचारफ्राव जोंहा बिराद प्रब्लेम जाहैगोन। बिनि थाखाय आङो पार्टिखौ सोलायनाय जाहैबाय। बेनो जिथुनाखि सिगां नुबोदोंमोन BPF सरकारा जेसेबांनाखि खामानि मावदोंमोन, जेसेबांनाखि पावार एन्ड फांसनाव दंमोन, दा बेखौ जोङो नुफिननानैहाय उनाव सिगाङाव जेरै दंमोन, दा UPPL सरकारावहाय बियो जेबो पावार एन्ड फांसनाव जेबो गैया जोंहा। दा बिनि खारनावसो जोङो फिन UPPL सरकारनिफ्राय BPFआव जइन जाफिननाय जाबाय। BPF दोलोआव नोङो जइन जानानै माबायदि खामानि मावनो सानदों? आं BPF दोलोआव जिथुनाखि जिखुनु मा बिबान मोनो बेखौहाय आङो गनायनानै लागोन। गनायनानै लानानैहाय आङो जेसेबां रायजो राजाफोरनि थाखाय जेसेबां खामानि मावलांनो हागोन बेखौ आं थोजासे माने गावनि गोसो गोरबोनिफ्राय आं गासैखौबो मावलांनो नाजागोन आरो। लाइमोनफोरनि थाखाय, इयुथ्सफोरनि थाखाय गोबां बिदि सुबिदा लाबोनायखौ नुनो मोनदों। जेरै दायो माखासे आगनि बिरनाय जुदि बर'नि थाखायबो बेबायदिनो रिक्रुटमेन्ट लागासिनो दङ। नोंथाङा बेबायदिखौ नुनानैबो दिनै बेखौ मानो मोजां मोनबाय थादों? जेनेबा दा प्रमद बर' सरकार परिबर्तन दरकारमोन दा बुंनाया ओरैबायदि जाहैयो, मा होनो परिबर्तन सरकारसो, खिन्थु जेसेबांनाखि माबा सरकारा जिथुनाखि माबानाय मा होनो सोलायनाय बेखौथ' लाबोनो हायाखै, बुंनायावल' बुंबाय थादों। खिन्थु बेखौ नुनानै जोङो दिनैहाय बेवहाय जइन जाफैदों।